जोङो नै थांसै बहा थांनाय जायो नायनोसै सानावहाय दैजिङाव थांनायनि प्लेन खालामदोंमोन आरो आइ रिभार फेस्टिभेलावहाय ओमफ्राय जायासै नालाय नै ओमफ्राय थांसै गस्लाखौ आं दासो गानदों नालाय ओमफ्राय दायो बिदि नुदों आरो स' नालाय थांसै भिडिअ हाग्रामा दायालां फाइनालि ओइ गावदाङा सिरि मोनलायबावबाय नै गावदाङा सिरि मोनथारबाय हनै बाबरे बाब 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 माराम मारामजोंनो नै दैजिङाव फैलायबायथारबाय खाथि खालानि होननायनि सिङाव हाबबोनानै बैयाव नै माबा जेसपा बास टासनि खेला दं ओमफ्राय बेयाव जेखाइ खबाइ दंलाजोबो दा 350 बेयाव नुदों जादो माबा जायो नै उन्दैफ्रा आयु नै मोनथाम बिदिसो एक्सप'आ माबा जानाय लोंनायसो आयु फाग्लि गाख्लाबसै औ लाबासै हालाहाय खालि बिदि गस्ला दुइसल' ना बाजै नै उन्दैफोरनो बिदिया मोजांथार दोनो खामानि गैया रोङानो दा सयआवसो आयै लाबायलाय आं खनसेनो बेसेबां जानांगौ मारै आयै गासै दाजाबनानै नाम्बार मिलायनांगौ नाम्बार जाखो दे मिलायदो 6 नाम्बारखौलाय गिदिर मोननायनि 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 20 হলেও পাব দুটা আছে না 25 হলেও পাব 25 হলে পাব 5 দুটা পড়িলে পাব 4 আর 5 পড়িলে मोनसेल'सो इबाराव बेयाव मोनाबाथाय मोनला नोङो 21 হল না 15 কিমান আছে 21 সারি লাগে ओया সারি না বলে সারি बे लास्टआवसो दं ना मोनासै এনেকা দিছে না যদি আপনার ওলা যায় যেহেতু ওলাবো ডাবল পাবো नायनि আপনার পয়সা তো মানে खुलुमदुरा नोङो जै गासिबो समबो लिरनायसो एनिथिङाव मा नामलाय बिना ओमफ्राय औ नालि ঠিক আছে নরাইলে একবার ফ্রি পায় माने ओंखाराबा 1 7 13 16 20 26 26 and 9 26 নাই এনেকা নামাইলে आपको एक्सेस পাবার মাইলে ডাবল পায় পয়সা রিটার্ন পায় ফ্রি না পায় 3 6 8 11 17 19 19 9 4 4 8 12 15 20 25 9 4 8 12 15 20 25 লাগা নাই না নাই বাবা পয়সা না লাগে ছয়টা मुरगेरा सेस কিনা করো ফ্রি सेस काटां फ्रि खालायनायावहाय जायोब्ला मोनफिनगोन फैसाखौ फैसाखौबो मोनफिनगोन बै मालखौबो मोनगोन मोनला ओंखायनो ब्रा एबार जायाबा मोनला नैबे जाबाबोथ' नोङो मोनफिनगोन ना बै नों हरनाय फैसाखौ हुप आयु गोसोआ दुबदु मोनदों ना मोनाखै हा पयसा ना लागा itu itu जा अनसुलालै नै जोंखौ आरो मोनसे बारा हानो माबाय दानद्रासखौ नोगोर मोनबाय दानद्रासखौ नोगोर फैसा गारनायखाय itu free gelibo na itu free gelibo কোনটো gelibo ए बेखौ लायोना আপনার খুশি ইয়ার যেহেতু মারিব আপনি বস্তু পাই যাব পয়সা না লাগে जाथारदो सारी 6 6 5 11 6 17 17 নাই নাই
18 X 1 5 4 2 हाथ 3 10 14 17 नाय आयो मोनसेल' थारसै दानट्रास प्लास करो Hilang nih gue. 7 8 9 10 11 12 21 नाय আপনি ইমান খেলিছে একটা পাইছে নাকি কিবা नाय নাই নাই না কথা বুঝিব ইয়াতে কত ভাগ আছে 3 ইয়াত হব নহব কোনো গ্যারান্টি আছে नाय কোনো গ্যারান্টি নাই আপনাক মই একটা গ্যারান্টি ভাল লাগলে খেলব না লেনে চাব नोखै দিয়ে তো কথা নাই थांसै नै 7:30 Orang ini sibuk kayaknya nggak pada lama ya. र'दा माबागोन नै बे मोनथामखौ लाबोदो नै आं बे मोनथामखौ लाबोदों आरो 50 थाखानि मोनथाम बिनानै लाबोदों आङो ओमफ्राय गाबोन गाननानै खिन्थागोन आङो माबायदि नुयो दै लोगोफोर दायो गोजांबाय होनदोंसै नोगोर गोजांखाबाय नोगोर गुसु हेल' लोगोफोर गुड मर्निं नै दायोहाय आङो साहा फुदुंगासिनो आरो ओमफ्राय दिनैहाय दाबो 11ता जालायबाय खिन्थु दाबो खुवायानो खाराखै आरो आं खिन्थागोन नोंसिनो ओमफ्राय दायो आं साहा फुदुंदों नै साहा फुदुंगासिनो दानथ्रास ओंखाम जाखांबायानो ओरै नै लाफा एवनानै दङ मोनबाय लाफायाबो ओमफ्राय दायो आङो साहा फुदुंदों साहायानो गिदिर गिदिरल' जायो आरो आंजों आं मारै जायनि गोलैलायबावदोंसो बेयो एसे गोलैलांजोब्बाय ओमफ्राय साहाखौनो आङो माने गिदिर गिदिरल' फुदुंनाय जायो राननानै मिथिया मानो बिदि माबा बिसोर नै डलार खामायनायनिल' भिडिअ नायखायो नै थैखागोनसो मिथियाबो नै जोंना बानायखानायसो ओंखाम सुजादों आङो ओंखाम नै माबा बानलु बाथोन ओमफ्राय नैबे जलफाय आसार ओमफ्राय लाफा एवनाय ओमफ्राय अमा एवनाय ओमफ्राय आलु अमाबो नांगौ अमाखौ नैबेयावनो बारा जानो हाया माने बारा जानाय माने गोथाव मोनो खिन्थु बांद्राय जानो हाया जाबाय थानाय जागासिनो नालाय ओमफ्राय नै मा ओंख्रि होन्दोंमोनलै आजा नोंसिना Aduh. नोंसिनालाय थास' ओइ हनिखिया थां गेलेदो थां दे गेलेदो दे औ जानो नागिरदों दासो नै नोंहा मा ओंख्रि जाया थास' नोंसिना जाना लाग्रोसै आंबो थास' ना आयु गोथावथारहाय बिसिना ओंखाम जाफैखाया दा दैजिङाव थांबावसै बेहा डाबल मैयासो थांखानानै मारुआथार ओमफ्राय जागासिनो ओमफ्राय नै गेन्द्राया गाबलागासिनो हनै मालिकआ नोंना थांबाय थांबाय माने बेयो रेडिमेडखा आरो बैग्रिया ओमफ्राय आङो बाव जास्ट दैजों बानलुजों होदेरबाय आरो ओमफ्राय गुर मेथाइजों एवखानाय नालाय ओमफ्राय गासिबो पारफेक्ट जोबखा आरोना गोथाव मोनो आं बैग्रिखौ बिराद दायो आं बैग्रिखौ जाखांबाय आरोना ओमफ्राय आङो दायो नोंसिनो खिन्थागोन मैया आं दैजिंनिफ्राय लाबोनाय खेराखौ गाननानै खिन्थागोन आरो आङो गोदलायबाय मानो होनबाथाय गोजौआव आंनाव बे दंखायो नालाय ओमफ्राय गाहायावल' बेखौबो आङो सानफ्रामबो गाननो हाया रेगुलार ओमफ्राय दायोहाय नायलांदो आरो माबायदि नुयो मोनथाम लाबोदोंमोन नालाय नायदो बेखौ आं बहुत किउट मोन्दों आरो ना ओमफ्राय गाननायावहाय माने बैखौ होथेनो नागिरो बाट मोजाङानो अभारअल ओमफ्राय माबायदि नुदों नोंसोरो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय नुनो नागिरा एकदम खावलायानो लाखोमाजोबो आरो अरजायासो जादोंमोन होमबाना नुगौमोन बाट मोजाङानो खेराया सरस्वतीयाव गाननो मोजां जागोन बेयो गुफुर नालाय सरस्वतीयाबो फैगासिनोखा नालाय बेनि थाखाय बहुत मोजां जाबाय स' बेरायहैबाथाय गाननो हासिगोन दायो आं मोनसेखौ गानबावसै आरो साजोबलायथारबायहाय बियो बे थुख्लुख्लु आरोना ओमफ्रायो मोजाङानो बहुता ओमफ्रायो माने बेना खिला गैया खिथुआवहाय ओमफ्राय आंना खेरा गानथारलामोन नालाय आङो गाहायावहाय माने गुदुङा गोथेहां जाबायमोन खोमा बाट दायोहाय बोनाय समाव जिन्सखौ बोनाय टाइमाव बिराद सादों आरो साबाय थैगोन भगबान दंबावो आरोना दायो मोनसेखौ गाननायसै दायो थुख्लुख्लुथार आरोना बेहा खोमाया साजोबबायलै ओमफ्राय नै बेहा माने मा होनोमोनलाय फिसासाद्राय आरोना आंनि खोमायावहाय मा होनोमोनलाय बे गुफुरफुराहाय खोमा खिनियाव थानानै बे गोसोम जा दङना बेयो खोमानि गाहायाव थानाय मोनबा बहुतसिन मोजांसिन नुगौमोन आरो बाट मोजाङानो लास्ट
बेयोहाय माने आं दैजिंनिफ्राय लाबोनाय नङा आरो खिन्थु आङो बेखौ बिदि जायखिया मेलायावनो लाबोदोंमोन माने दानथ्रासआ आंनो होदोंमोन आरो बायनानै ओमफ्राय माबायदि नुदों बबेखौ साबसिन मोनदों नोंसोर कमेन्टनि गेजेरजों खिन्थानानै होबानो जाबाय आरोना आंनो ओमफ्रायो माने आयु आयु माने सरस्वती मेलायावहाय गाननोबो मोजां जाबाय आरोना बेजों बै फार्स्ट बेजोंहाय ओमफ्रायहाय स' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय